भिडिअ बानायनि र' मा सांगोन एमान दुखुथिया रावबो लांग्रायानो गैया होनलायना नाम्बार 1 भिखारि स्टेन्डार्ड भिखारि नामा मोजां थार नुदों मालाय इखो हेल' भिवार्स वेलकाम बेक टु माय चेनेल नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान ब्लग भिडिअ फिन खेबसे बरायहरनाय जाबावबाय बहा थांनो नागिरदों खिथादो नोंनो भगेश्वरी मन्दिर माने दिनै भगेश्वरी मन्दिर खुलुमनो थांनो नागिरदों आरो जोङो मागोनि 1 तारिखनि ओमफ्राय नै बिनानाव मोनावसो दंफैयो ओमफ्राय देलायखायाखै इसोरो नेगासिनो इसोर जाबाथाय थांनोसै दा हानायखिनिखौ आङो दिन्थिलांबाय थानोसै भिडिअआव साइसखाफोरानो देलायबाय थायो माबा सोरनाय गालि बायदि नुवाखैहाय मा होनो गालि बायदि नुबालाय मा जागोन मानसिनो ओंखारबाय जोङो नै साइकेलसो ना साइकेल पाम्प होदो ओमफ्राय थांसिगोन माने जोङो मैयानो बिनानाव लाहानाव थाफैदो आरो इसोरनिफ्राय खाथि जायो बेनिखायनो दा साइकेलजों थांसिगोन आरो ओमफ्राय मा होनबावोबा रोंथारा हारसिंनो मनिकानसेयाव मोनफैबायानो जोङो नै सोरबा सालायबोगासिनो सिगां जाथिसिनानै रं Gimana itu? Bisa. Oh itu di aksi jadang sampai lang. Iya, hati itu belada. Kulumnya. Di mana? Hati lagi menyiau nih lah, Hai rumah kali berber saya. Lah kembali, sudah. Tapi mention page. Lagi sih, jadi yang mancingnya sih di video lalu. Kalau mau ikut nana lalu sih. Belum kambing sini. Ini mana sih? ओमफ्राय दा मोनसे दंबावो दलं बारनानै बेवहाय खुलुम थांगासिनो आरो गाहायाव शिब दङ इखौ खुलुमखांबाय ओमफ्राय दा गोजौआव खुलुम थांगासिनो जोंनिखौनो मार जेव जेव नुदो ओमफ्राय मालाय जि जरा जरा फैखायोना सुदेम Oh my god! जों मा आरो मा अकमान साइकेलजोंसो बाव नामा ओमफ्राय जोंनिया मालाया गारिसो फैयो साथिखौ लांसै नामा? साथि लाबावलायला दे रुमालखौ लानोसै ओमफ्राय जासिगोन गुफुरखौ लादो
जानानै दसे बेरायहैनोसै लानांगौ ल'बा लागै ना बाहेरात जाऊ ला बाहेराव जाहैनांगोन आरो आसुवाखौलाय मोननै जादो साला आब'आ आब' सुदिमाबो मोननै जादो आब' मिनाक्षीयाबो मोननै जादो आब' गोथाव ना आब' सेम गोथाव ना मा नों गोथावखायनोथ' होनख'लायखायाखै रायलायख'लायाखै मनिका माबायदि दे जा खुलुमखांनानै नै जा ओंखारबोबाय इ थांबाय मालाय थौ दांनायनि खेबसे गराय दांनायनो लुगैदोंमोन ओइनो नै गाखोदो मालाय जि मानसि जाखाबाय खुलुमनायावबो अभार जादों Mandanku. Oh? Kenapa? Tadi susana istimewa. Dek. Nah ini di live apa di mana? Ini lah. Ini boleh. Apa kan? Apa? Oh ini boleh. Mana ini dia boleh? Nah ini kamera mana live? Aku perjalanan video naik online. Kau tahu tidak? Video naik udah em phải. Nah ini sama ini kan. Lang cái lẽ. Kita udah. Bas nan lah deh, bas ruang benanggang. Nah dengan iklan sih ya? Mbak itu di ada yang naik iklan sih ya? Karena saya itu pelatih iklan tadi. Nah, itu tadi di sini. Semua bener nasi na? Oh. Iku siapa nih itu? Berenin ya dia kayak biasa. Supaya aku nih kesana teman. Serba nih kaji pornai bala gitu. जोङो जाना लाग्रोनोसै माबा माबि ओमफ्राय माबा मोनसे जाना लानोसै ओमफ्रायो बेरायफिननानै थांसिगोन ओमफ्राय बबे बिसोरो सिगाङाव थांग्रोबाय खोना जानोसै मालाय बेलपुरि लानोसै माखिया नै जासिलायदों Ha? Sana भाजा लादों प्लास्टिकआव लादो इयाव जाला मायाव जागोन लामायाव जाहैगोन दे लामायाव जागोन आयौ गबखाय मानसिया माने सानजौफु जाबायना आरोथ' दलङाव दंबावोसो देनजार मानसि जाखाबाय थौ नैयाव गोजौआव फट' लाजादोंमोन ओमफ्राय जि मानसि अफार माने लास्लाबनो टाइमखौनो मोना आरो थांनोसै ओमफ्राय जि मानसि जाखाबाय नै जेथिंबो
आयौ लामायाबो जाम जाबायसिगोन आदा आलासि मार खस्थ' जागोन जों थांनो थ' ओइ मोनसेयाव फट' लाबावनो नामा खेबसे फट' लाबावनो थांसै गाहाय जाबोदों होनना दिन्थिना होगोन र' आं जायगा मोनगोन ना मोनाथाय लानो नायनि र' मानसि आयौ नै दं दैमायावबो फट' लानानैयाव बेवहाय फट' लानानै थांनोसै स' आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय बयनिसिमबो थेंक इउ स' माच